लाजिया नों एमाव राजा लाजिया माखौ लाजिनो आयै बिमानो बेफोरबायदि लाइजाम फरायनानै खिन्थानो लाजिया नामा नों माखौ लाजिनांगौब्रा आं लाइजामल'सो फरायना खिन्थिदों दा राव हाथायसो खोन्थाबावदों बियो फंसे थाव होआ मानो फैथ'रा नों फैया नों फंसे खोन्थानो हागोन आं बोरो सन्थलाया लांगोनायावनो दंमोन माथो नुवाखै नामा मा राजा नोंनि फिसाज्लानि आखलखौ नाय मा खालामदों बियो मा खालामदों नों लाभ लेटार फरायदोंमोन आं सोरनि लाभ लेटार आइबा ना नोंबो फरायनो रोङा मा सन्थलानि लाइजाम हांग्रि मोनदिनो औ बेखौनो मालाय बिमानो फरायना खिन्थिगासिनो नोंखौबा हले बेटा गारनायाव गैया आं नाय बे आखाइखौ नुदों हा नोंनि बिखुङाव दिनै सिथाब होजोबगोन आं आंनि आखाइखौ ओइ हांग्रि मोनदि थाव गोथां जानाय थावा लानानै फै बेखौ बिखुङाव फोननानै थिखे साट्टा दांनो आं दिनै लायाहाय आं जानाय थावनि दामा ओरैनोबा बारायखादों आच्छा बे आंनि लहानि आखायानो काफि नोंखौ आं गारा एमाव राजा एमाव राजा खारदोलै खारदो नङाबा नों बाथोन जासिगोन आया खारबावबायसो बियो जाबाय दे जाबाय गथ' मानसियालाय माथो मिथिगौनो गथ'खौलाय बुनानैलाय मा लाब हायोबा गेदेरखौनो बुहैथां आरो आच्छा लाइजाम मोननायखाय गोसोखौ खुसि मोनथाराखै बेबो बेनिखायनो फिसालाखौ बुनो होआखै आइ बिखुनजो मा होननाय जादोंहाय आंलाय मानो खुसि मोननांगौ जाखो हौवा थाखानानै फिसाला थाखानानै माथो थिगहाय गोसो सिंफोराव खुसिबो मोननो हागौ नों अजा नामा आंनि गोसो सिंनि खोथाखौबो मिथिलायनाय मा गाज्रि राव बाहायदोंहाय मा अजा जालाबायनांगौ जाखो आंलाय औ अजाथ' आरो नोङो बेनिखायनो नों आंनि गोसो सिङाव बिदि सानदों होननानै बुंगासिनो मा बिदिबा नों आइनि बुंनाय बायदि सानमारदोंमोन नामा नों हा हांग्रिमोनदि नोंसा आइयासो अजा बुरि दा बेसो मिथिगौ दा बेनावनो सोंनो हाया नामा आं मा सानदों मा सानाखै बेनावनो सों आयौ आंखौ अजा बुरि होननानै दायना होननानै गामिनि मानसिफोरजों हमजाहोसिगोनहाय बे आयौ नङा गाराखौनो बिखुनजो बिहामजो नांलायलायबाय थागोन सन्थलाखौ एसे जावख्लाबैनि आं दाबो मोनफैयालै बे गथ'आ मा जाखोलै खारबायसो माथो गथ'आलाय सन्थलायालाय बेयाव बोरै थाफैखो बिहुसो जाना दंमोन बियो ओइ सन्थला ओइ दस्ति मा मोनबाय थाखो नोंलाय बेयावलाय अमा राजामोननि लांगोनायाव सोरमोनब्रा नोंलाय दस्ति मा गिलु बालु खोथा बुङोब्रा नोंलाय मा दसेनो आंखौ सिनाय जाखो ना लोंनाया बारा जाबाय नोंना मा जायखौनो लोगो मोनो बेखौनो आंखौ जौ लोंनायल' खोथा बुङोब्रा आं लोङाखै गरसेबो मोनलोङाखै ओमफ्राय नोंलाय अमा राजामोननि बे लांगोनायावलाय मा मोनबाय थाखोब्रा थौदो न'आव आग्रि मोनदिखौसो नायनो फैदोंलै आङो मा जाबावगोनलै बिजोंबो ओइ दस्ति हांग्रि मोनदिया हाबा जाबायलै आइसला ओइ दस्ति मा फोथायाब्रा ओइ सन्थला खाफाल जिला ओइ सन्थला नों मा लाइजाम हरनायमोनलाय हांग्रि मोनदिनो मा लाइजाम हरामोन नों लाभ लेटार मा होननाय जादोंलै बिखौआ बिराद गाज्रि मानदों बेना फुरजानो लुगैदों बियो आंजों फुरजानो ओइ सन्थला साला आंनि हिनजावखौ मानो नोजोर होदों नों हा सोर फाग्लाफोर नोंसोरलाय तेजपुर हस्पिटालाव दोनना फैनोसै आं नोंसोरखौ ओइ अमा राजा बारा दारायसैलै मानसिना हनै दिमागानो थिग नंला ओइ जाफ्लादोंसो खोमा ओइ जाफ्लायो नामा जाफ्लायाखैलै दिमागा बारा थिग नंला बायदि मोनदों आं माबा मोनसे बेबस्था लानांसिगोन बायदि मोनदों अमा राजा आच्छा बुंब्र गासिखौबो बावजोब्बाय इनिफ्राय हांग्रि मोनदिखौबा बावाखै मालै बे होद जाफ्लादोंसोलै बियो ओइ अमा राजा इदि नङालै जाफ्लायाखैलै जाथारदों बायदि मोनदों आं बिहु जानायनिफ्राय माबा जाना थाबाय खोमाना खर'आ खोथायाथ' नंमारगौ दुमफावखौ नुनायनिफ्राय बिहु जानायनिफ्रायनो फाग्ला जाबाय मानसिया नङाबा बेखौ खुमब्रा जोखावनाय लाव जोखावनाय बायदि जोखावगौमोन आं बेखौ जोफुनानै थुब्रा खालामगौमोन मानसिखौनो आं खोनागासिनो दं दै आंनि सिगाङावनो आंखौ रायखुमागासिनो दं नोंसोरो बा फाग्ला मानसियानो रागाबो जोंनो रोंलायो आंखौ मा फाग्ला होनोंलाय आं फाग्ला नङा आं सन्थलासो नाङोबा नांनो होन औ नांगोन बे नोंनि मेलेम गाज्रि जानायखौ आङो दानो गाज्रिखौ बख'नानै मोजांखौ दोनगोन आं मिथिबाय दे नांनोबा दे नांगोन आंबो मा गावजों गावनो बुलायनो नागिरलायखोब्रा हामालै अमा राजा हामालै सन्थला हामा सानैबो बेबायदि बुलायलायबा मालाया मा सानगोन हो गावजोंनो गाव दावराव दावसि एना एनि जाबा मालाय हारिया मिनियो हामालै हामा सासेया बांद्राय बुंबा सासेया सिरि थानांगौ सासेया मोजां
बुंनो रोङाखैबा सासे मोजां बुंनानैनो बुजायफिननांगौ मिथिबाय सासे जेरै होनदों होननानै सासेबो बेबायदिनो उख्राय बुंफिनोबा बांद्राय नांलायनाय जायो हामालै हामा आच्छा बारु थाइबानि लारु गबाय नों सन्थ गबाय थाव नोंखौ न'आव दोनना फैनोसै आं सन्थला हामा दस्ते हामा एसेबां गुदुं जानो हामा आच्छा बारु थाइबानि लारु मिलेमा गाज्रि जामारबाय नामाब्रा सन्थला नालाय मा गोदाव सोराव रावखौबो सिनाया जाखोब्रा कल हांग्रि मुनिखौल' सिनायनाय जाफ्लादोंबो बायदि मोनलायलाङो बोरैबा नायबा जाथारदों बायदिबो मोनलायलाङो ओइ फाग्ला जासिगोन आंसो फाग्ला जासिगोन बायदि मोनबाय आं आद खर'फ्रा गुदुं दुंखावजोब्बायलै हाखरावनो दसे सम गब'ना थाहैनोसै आं थब्ल'नानै र' आंखौ बुबाय थायो न'आवनो थाङो दिनै आंखौ बुबाय थायो आयु एमाव राजा बहा थांनायदों गाबै गाबैलाय आंखौ बुदों न'आव आया बुदों आफायाबो बुदों बेनिखायनो थाखोमानो जायगा नागिरदों आङो आरो आंखौ आफाया बुनो होसोगासिनो आयु मानोसै मा बुंनो आरो मारै हापां मा होनो न'आव आंखौ जि अयथासार खालामो आंखौ जि बुयो आंखौ लांदोलै नोंसोर न'आव आंखौ लांदो आयु नोंखौलाय आं बोरै लांनो हानो नोंसानि आइ आफाया आंखौसो रायबालाय माथो नोंलाय बिराद साहसि गोहो गोराथारनो आंनो मानसिफोरा खोन्थादों बिनो गिबाय आइ आफाखौ अब्लालाय थौ जोंहानि न'आव ओमफ्राय फिथाइया जोब्बायना मादै नोंना फिथाइया दिनै फिथाइया जोबजोब्बाय होमबालाय बे दैखौलाय मा दं बे जिदौआव जेबो गैया आं गोदानसो बायनानै लाबोदों फिथा बानायग्रा जिदौआलाय फिथा बानायग्राया बे दैहुखौ नारजि बुदाङा लाबोगासिनो नोंसा आमाया होमबाथ' आं नोंखौ आनैसो जागोन जेबो नङा नों मालिं थौदो होमबा आनै नोंसानाव थाखुमाहैनोसै थौदो माथो एमाव राजासो माला फैखो बेलाय एमाव राजा बयनिबो खर'आव गाखोग्रा सोर खोन्थानाय नोंनोलाय आंनि निकनेमसो बे निकनेम ओमफ्राय नोंजोंलाय सोर फैफादों सोरबा फैफादों नामा फैफायाखै रावबो हारसिं फैदों औलै आइजों आफाजों आंखौ दिनै जि मोसौ बुनाय सैमा बुनाय बुदोंलै न'आव थाबाय थाबा थैसिगौमोन आं बेनिखायनो नोंसानाव खारबोबाय आं थाखोमानो मा एसे गाज्रि बिसोरलाय गथ'खौलाय मानो बुनांगौ जेबुखायो आंखौ सैथारा लामानिफ्राय मोनबोनाय बायदि खालामखायो आंखौ नोंसानाव थानोसै खोमालै आङो हामा फिसा हामा आं बिसोरखौ बुजायगोन गाबनाङा बुजायबाबो लाब गैयालै बिसोर बुजिया गिना दे आं दंना आं बुजायगोन दे गाबनांला दे नों टिभि नायबाय थाथ'दो दे आं बिसोरनावनो थानोसै खोमालै मालाय न'आबो गिदिरथार टिभियाबो गिदिरथार मालाय जि माहाजोनखा आं बिसोरनाव थानोसै खोमालै आयै फिसा राजा बहा थांखो नोङो फिसा एमाव बहा दंहैयो नोङो मा मानसि थैनाय थां मानसि गोमानाय थां मा गाबलाबाय थाखो दुखु जालाबाय थाखो मोजांसो बुंदों नों एमाव राजाखौ बुनानै सिगिना हरनाया सोरमोन बे एमाव राजाखौनो टेनसन लायो नामा मालाय नारजि बुदां मोननावसो दंहैयोनो आसोला सोर खोन्थानाय नोंनोलाय नारजि बुदाङा फन खालामनानै खोन्थाहरदोंब्रा मोजाङानो जाबाय मोनसे खोथामोन अमा राजा आं खोनायाखै आरे बुंग्रोनोथ' खोना आं एडभान्स खोनायाखै जेबो खोनायाखै फालथु न'आव जानाय थाव गैया मैगं गैया जेबो गैयामोनहाय जागोन बेफोरखौ गाबोन लायगोन आं ओमफ्राय दामफोराबो ओरैबायदि बारायबायलै बानलु संख्रिनि दामफोराबो अमा बेदरनि दामफोराबो आयौ थावफोराबो गारिनि थाव जानाय थाव गासिबो माने बारायनो हमजोब्बायलै दामफोरानो आच्छा बार' थाइबानि लारु बेफोरखौ बादो गाबोन लायनोसै आं मा नांगौ गाबोन हाथायाव थांबा लायनोसै आं दुलुर आइ सना दुमफाव नै ओंखाम लाबोबाय आं ओंखाम जादो आइ सना ओंखामा जादो बारा रागा जोंबाय थानो हामा आइ सना आइ दुलुर माखौथो सानबाय थाखो आइ दुलुर बे हौवा नायनो लांनायखौनो रागा जोंबाय थादों
आइ दानि जुगाव हौवाफोरखौबो नायनांगौ फिसा मोजां ना गाज्रि न'खरफोरा बोरै मोजां नंगौना नङा हौवाफोरखौबो नायनो मोन्थाय दङ फिसा खालि हिनजावफोरखौल' नायफैनायखौल' मानो लुगैयो हिनजावफोरखौ नायफैनोसैलाय हिनजावफोरनि न'खरा माबायदि माहाजोन नंगौना नङा मावनो दांनो रोंना रोङा बिमाया माबायदि बिफाया माबायदि न'खरनि खानदाना माबायदि बेफोरखौ हौवाफोराल' नायफैनांगौ आरो हिनजावनि न'आव फैनानै जों हिनजावफोराबो थांनानै हौवानि न'आव नायहैनाय मोनसे नेम थानांसिगौ आंनिबाथ' नेमथ' गैया थेवबो नायहैजायो आरो ना हौवानि न'आव थांनानैबो माबायदि खालि हिनजावफोरनावल' मानो बेफोरबायदि रुल्स थायो दे हौवाफोराल' फैनानै हिनजावफोरनाव नायफैनाय जों हिनजावफोराबो हौवाफोरनाव नायहैनांगौ ना नोंनि मोजांनि थाखायसो नायहैनो थांदोंमोन आइ दुलुर नों हौवाखौ फसायाबा हौवाखौ नाङा होनबाबो जों जेबो होना आइ नों बेखौनो रागा जोंनाङा दे आइ नो आइ सना नो जा आं नोंनि थाखाय नोंनि फसननि नारजि अमा संना लाबोलायदों आनै दुलुरा बबेसो जाबाय खोमा हामा अमा रानि हामा नो आइ दुलुर सना नो जा नो हामाखौथ' सानबाय थाखो आं बेखौनो सानबाय थादोंमोन आयै इउटुब चेनेलखौ मोनसे खुलिनोसै नामा नै माबा गुदि गैया बिजौ गैया मा इउटुब रायखांलाबायखो औ आयै इउटुब चेनेलाव ना मानसिफ्रा जि नांलायनानै जि भिउज जागासिनो साबसक्राइब बारायगासिनो बेनिखायनो आंबो फेमास जानो लुगैदों आयै आंबो फेमास जानोसै बेखौनो सानबाय थादोंमोन आं नांलाय खमलाय बुलाय सोलाय फेमास जानायखौ नाङा आइ फिसा ना हामा आयै आं बुलायाथ' आं एकदमबारे बिराद मोजां भिडिअ लाबोगोन हाब मा भिडिअ लाबोनोसै आरो मोनसे मानसिफोरा जायखौ नायनानै मोजां मोनो अब्लालाय जि दानाय आगर एरनाय बेफोरखौ खिन्थिदो दानाय लुनाय बेफोरखौ खोन्थि संनाय खावनाय गायनाय फुनाय मिथिबाय आइ दुलुर बेफोरखौ खोन्थि थावख्रि लुनाय एम्फौ फिसिनाय बेफोरखौ बिदिखौ मानसिफोरा मानो नाया जानांगौ जाखो मोजां बुस्थुखौलाय अमा रानिया थिगखौनो बुंदों आयै मानसिफोरा मोजां बुस्थु मोजां बोसोन होनाय गियान होनाय बेफोरखौ नायानो जानला मानलाखौसो नायो माबायदि जानला मानला बेलाय देलायनाय मोसानाय बेरायनाय गुदि गैया बिजौ गैया बेफोरबायदिखौसो नायो मानसिफोरा नांग्रां बाग्रां आदा नांग्रां बाजै सिग्रां बेफोरबायदि टाइपनि भिडिअखौसो नायो बेनिखायनोथ' आंबो बेफोरबायदि भिडिअखौ लोब्बा लाखिनानै आंबो बेलेग मोनसे इउटुब चेनेल खुलिनो सानदों आयै बिदिबालाय ओंखाम ओंख्रि संनायखौनो खोन्थादो आरो अमा बेदर नारजि बेफोरबायदि संनायखौ आं बिदि इउटुब चेनेल खुलिया आं बेलेग चेनेलसो खुलिगोन आयै हा माबायदिथो मानसिनोब्ला गुदि गैया बिजौ गैया इउटुब चेनेल खुलिनानैनो जिबायदि मालाय भिउज मोनगासिनो साबसक्राइब मा होनोमोनलाय साबसक्राइब आं मिथिला जायखिजाया जि होनो आरो बिदि मोनगासिनो खायसे मालाय बै कुरकुरि चिप्सफोरखौ लानानै जाना खिन्थिनानैनो मालाय जिबायदि भिउज मोनगासिनो ना बाथोन जानाय बानलु बाथोन जानाय बानलु एवनाय बेफोरबायदि भिडिअजोंनो मालाय जि भिउज जागासिनो बेनिखायनो आंबो बेलेग चेनेल खुलिनोसै जायनि चेनेलनि मुङानो जाहैगोन जालु जाला बेरायलु बेरायला बिदिखि नाम जायो सोरबा बिदिखौसो मानसिफोरा नायो जालु जाला बेरायलु बेरायलाखौसो मानसिफोरा नायसै आं बेबो बिदिनो खालामगोन आयै जालु जाला बेरायलु बेरायला नामनि चेनेल मोनसे दंबावखायो नामा आनै बे इउटुब चेनेला थैबायहाय मा जालु जाला बेरायलु बेरायलाया आं गोदान बानायफिननोसै ओमफ्राय मानसिफोरखौ नायहोबाय थानोसै आं मा खालामो मा खालामाखै दानिफ्रायनो स्टार्ट खालामनोसै आं हेलौ लोगोफोर आंनि जालु जाला बेरायलु बेरायला इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायबाय नै लोगोफोर आं मोनसे ब्लग भिडिअ बानायनो नागिरदों बे ब्लगानो बिराद इन्टारेस्टिं जागोन मानोना आं ओंखाम जानो नागिरदों नारजिजों अमाजों स' बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय मा जाखोसै बेलाय ओंखाम जानो खोन्थानायानो माबा भिडिअ जाबाय आयै बेफोरबायदि भिडिअखौसो मानसिफोरा मोजां मोनो गुदि गैया बिजौ गैयाखौसो आदा नांग्रां बाजै सिग्रांखौसो मानसिफोरा नायो रायगोनबो मानसिफोरा भिडिअआनो बिदि जाबाय आदा नांग्रां बाजै सिग्रां होननानै रायनानै भिडिअखौ नायबावगोनबो शेयारबो खालामबावगोन मिमिसबो खालामगोन माने मिमिस माने मेम्स आरो मेम्स बानायनानै फेमाससो जाबावगोन आयो रोंलाहाय मा खालामो खालामदोहाय लोगोफोर नैबे दुम्फ'आ गोदान चेनेल खुलिनो नागिरदों चेनेलनि नामखौ आङो दासिम एसे कनफिउज जादों आरो आदा नांग्रां बाजै सिग्रां दोननो ना गुदि गैया बिजौ गैया दोननो ना जालु जाला बेरायलु बेरायला इउटुब चेनेलखौ दोननो दे खोन्था दे रायजोफोर दे आइ सना ओंखामा जादो तारिगा अखा नायबानो बानलु नांगौ संख्रि नांगौ थाव नांगौ संसार जानायाबो बिराद गाज्रिमारलै अमा राजा एमाव राजाखौबो लाबोफादे फैनाय समाव सोर एमाव राजा बेलाय फाग्ला खोथा दा बुंदों अमा राजा दे जागोन दे दागाव दानाबा पेट्रलाबो जोबना होहां जालायबायलै
गारि गुरा लाबाबो फैसासो खुरबाय थायो आयौ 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 ओरैनोबा जानाय लोंनायनि मा टेनसन जाखादों आरो बे गारिनोबो मा बुंबावगोन आरो गारिनोबो आदार होनांसिगोन उपाय गैया देलाय थावखौ एसे फ्रियावनो सोना हरलाय जों बेयाव समाज सिबियारि खुलिनानै दोनाखैना फ्रियाव हरलाबायनो आच्छा दे बारा भाषण होनाङा तात भाषण होनाय बायदि खामानि मावा साला दे सोना हो पेट्रला बेसेबां दाम ओमफ्राय 98 लिटारसेयाव आइला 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 मा एसे दाम जाखोब्रा है मा गोसो बायदि दाम बारायलाबायदोंलाय बेयो आंनि आखायाव गैया मिन्थिबाय गभर्नमेन्टखौ बुं साला फाग्लिफोरखौ बुथारजोबसिगोनलै नोंसोर बुथारजोबसिगोन बोरमाफोराबा बाराया सालारिफोराबा बाराया संख्रि बानलुनि दामफोरा बारायदों आरो बारायदों आयौ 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 ओरैनोखोबा दबाफ्रा मानो बारायालाय मासे दावरावलाय लांनोबा लाङाबा थालै नाङा आंनो थाव साव साला इसिबां दाम जेरावबो दाम आयौ आयौ जेरावबो दाम आयौ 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 खिथुआवनो आंना अर नांनाय बायदि मोनबायलै दामफोरखौनो मानसियालाय खर'आलाय एसे ढिला नामा माथो गारिखौनो गालांबायसो ओइ पेट्रल बोराय हा माथो जालायखो साला नोंसोर देशनि नामाव पेट्रल बारायबाय थायो नै एबारनिफ्राय बारायबाव नोंसोर पेट्रल नै आङो पार्मानेन्ट गारि लानानै फैबाय जेराव पेट्रल नाङा थाव नाङा डिजेल नाङा जेबो नाङा नांगौ खालि गांसे बे गारिखौ नोंनो लादो नोंनो आंनि गारिखौ दिनैनिफ्राय आं गरायसो दाब्रायनोसै गरायजोंनो थांलाय फैलाय खालामनोसै आङो गोदोनि जुगाव जेरै गरायजों जेरावबो थांलाय फैलाय खालामोमोन ना थिग बेखौनो बुरखांफिननोसै आं बयखौबो गराय मासे लानो थाखाय गराय फिसिनो थाखायसो बिथोन होनोसै गासैखौबो एडभाइस होनोसै आं गासैखौबो होमबा बिजनेसा मा जानांगौ जोंना बेखौलाय जों मा मिथिगौ जोंना गरायानो बेस्ट गराय थांनोसै जोंहा बिदिबा जोंना बिजनेसा मा जानांगौ जाखो गासिबो गरायखौ जुदि दाब्रायोबा गारिखौ सोर दाब्रायबावगोन